खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सासे फरायसाखौ गाज्रि बुनायनि थाखाय हेड मास्टारा एरेस्ट खालामजादों रानीगंज पुलिसा एरेस्ट खालामबाय हेडमास्टार जयंत रायखौ बिलासीपारा पुटकिबारी एचएस स्कुलनि हेडमास्टार जयंत राय बिथांखौ एरेस्ट खालामनाय जाबाय फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा सासे थाखो 9 नि फरायसाखौ गाज्रि बुदोंमोन जायजों फरायसानि आथिं आरो आखाया जिदों बेनि उनावनो फरायसाफोर आरो फरायसाफोरनि नखरनिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा गाहाय फोरोंगिरिनि हेंथायै गोख्रोङै धरना होदोंमोन आरो सासपेन्ड खालामनांगौनि दाबिजों खुद्रिदोंमोन जाथाय जानायनि उनावनो रानीगंज पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैनानै हेडमास्टार जयंत रायखौ एरेस्ट खालामदों फोरमायथिनाय बायदिब्ला सिगांनि समावबो गाहाय फोरोंगिरिया फरायसाफोरनि सायाव बेबादि इनायै बुबोदोंमोन बा गाग्लोबबोदोंमोन आरो बेखौ लानानै उननि समाव जाहाथे बेबादि फरायसाफोरखौ सास्ति होबावा बेनि थाखाय बुंथिनाय जादोंमोन नाथाय फिन आरोबाव गाहाय फोरोंगिरिया फरायसाखौ गाज्रि बुदों जायजों फरायसानि आथिं आखाया जिदों होननानै फोरमायथिदों बेनिखायनो गाहाय फोरोंगिरिखौ सासपेन्ड खालामनांगौनि थाखाय दाबि दैखांदों फरायसाफोरजों लोगोसे फरायसाफोरनि नखरनि आरो रायजो राजाफोरा 45 साननि महाकुम्भ मेलाया जोबनानै थांबाय नाथाय महाकुम्भ मेलाया गोबां सुबुंफोरनि जिउआव सोलायनाय लाबोदों गुबैयै फिसा फालांगिरि अट' सालायग्रा जाग्रा लोंग्रा मुवा बेसाद फानग्रा नाव सालायग्रा आरो बेबायदिनो फिसा गला होग्राफोरनि जिउआव सोलायनायखौ लाबोदों उत्तर प्रदेशनि प्रयागराजनिनो थागिबि सासे नाव सालायग्राया बे 45 साननि महाकुम्भ मेलायाव नाव सालायनानै 30 कौटिनि बांसिन रां आरजिनो हादों उत्तर प्रदेशनि सरकारा बेखौ फोरमायथिदों प्रयागराजनिनो थागिबि पिन्टु महारानीनि नखरा 30 कौटिनि बांसिन रां आरजिनो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला पिन्टु महारानीनि नखराव गं 60 नाव दंखायोमोन आरो प्रयागराजआव जानाय महाकुम्भ मेलानि थाखाय बिथाङा गं 70 नाव बायबावदोंमोन न'नि आइजोफोरनि गहेनाफोरखौ फाननानै 70 नावखौ बायबावदोंमोन आरो गासै गं 130 नावजों फालांगि खालामदोंमोन बिथाङा VVIP जों लोगोसे सरासनस्रा सिबियारिफोर थांनायखौ नावजों दैबायदोंमोन बिथाङा आरो बे 45 साननि महाकुम्भ मेलायाव 30 कौटिनि बांसिन रांखौ आरजिनो हादों फोरमायथिनो गोनांदि बे महाकुम्भ मेलायाव 66 कौटिनि बांसिन सिबियारिफोरानो फैनानै बाहागो लाफैदोंमोन BTC बिसायख'थियाव बिजेपिआ UPPL दोलोखौ लाफानाय नङा बिजेपि दोलोआ BTC बिसायख'थियाव हारसिङै गेलेगोन होननानै MP दिलीप सयकिया बिथाङा रोखा खालामनायनि उनाव BTCनि राजखान्थियाव गुदुं बार बिजेपिनि थांखिया BTC दखल खालामनाय BTC बिसायख'थियाव गावनि गोहोजोंनो जुजिनानै गोहो दिन्थिनायनि थांखि बिजेपि दोलोनि बेराफारसेथिं बिजेपिआ थारैनो हारसिङै बिसायख'थि गेलेयोब्ला BPFआ मुलाम्फा जागोन होननानै बुंथिबाय BPFनि MLA दुर्गादास बर'आ आरो जाय मोनसे दोलो दंबावो बेनि थासारिया मोजां जानाय नङा होननानैबो बुंथियो बिथाङा हाग्रामा महिलारिया गासै हारि माहारि आरो धोरोमनि थाखाय समानै खामानिखौ मावदोंमोन दा बिथांनि सायाव फोथायनाया बांदों BPFआ मोन 27 देरहानानै सोरखार दागोन होननानैबो दाबि खालामो दुर्गादास बर'आ ओजोंहाय BTC बिसायख'थिनि थाखाय साखाफारा होननानै UPPLनि MLA जलेन दैमारि बिथाङाबो फोरमायथिबाय बिजेपिआ हारसिङै गेलेगोन होननानै बुंनायनि सायाव बिथाङा बुंथिदों दि बिजेपि आरो UPPLनि गेजेराव जेबो गाज्रि सोमोन्दो जायाखै उननि समाव माबोरैहाय बिसायख'थिखौ गेलेगोन बेखौ नोंथांमोनहा नुगोन बा समाजो खोन्थागोन होननानै बुंथियो आरो बिटिआर गोरोबथा खालामखांनायनि उनाव जों गासै हारि माहारिनि थाखाय खामानिखौ मावदों बेनिखायनो UPPLआ मोजां फिथाइ खालामनो हागोन होननानैबो दाबि खालामो UPPL दोलोनिफ्राय स्कोना जोहोलाव हादोरारि पार्कआव थानाय बर' सुबुंफोरजों हाग्रा बिफाननि गेजेराव जानाय दावराव दावसि जेराव सासे बर' आइजोखौ गाज्रियैनो बुनाया समाज बिजोङावबो गोसारदोंमोन बेखौ लानानै हाग्रा बिफाननिफ्राय आरो दावराव देख्रेब नार्जारिनि बिबुंथि चिरांनि सान्थिपुर उदालगुरियाव 300 नखरखौ हाग्रा बिफाना होस्रांनो नागिरनायखौ लानानै जाथायथिलियाव थांनानै खौरां लाहैनायखौ फोरमायथिदों दावराव देख्रेब नार्जारिया बिथाङा फोरमायथिदों दि बिथांमोननाव 2005 मायथाइयाव चिरांनि DFOआ होनाय लेखा दंखायो बे लेखायैसो बिथांमोनहा थादों फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 नि बायदियै बिथांमोनहा थानो हानायजों लोगोसे बिथांमोननियाव लामा सामा आरो फरायसालिसो जानो नांगौ जेरावनाखि 2005 नि लेखा थायोब्लानो थानो हागोन होननानै प्रमद बर' आरो फेरेंगा बिथांमोनहानो बुंखादोंमोन अब्ला लेखा थासेयावबो मानो होस्रांखो बेखौ लानानै सोंथि खालामो दावराव देख्रेब नार्जारिया बिटिआर सरकारा अनाब्ला सोर अनगोन गरिब दुखुथियानि थाखायबो थानायनि राहा खालामनो नांगोन आरो गरिबा जौगायोब्लासो हारियाबो जौगागोन होननानैबो बिबुंथि होयो बिथाङा
लोगोसे बुंथिबावदि प्रमद बर'नि सरकाराव बर'फोरखौल' होस्रांनाय जादों जेराव बिटिसिआव आइन बेरेखायै थानाय गुबुन हारिनि सुबुंफोरबो दङ। जिब जुनारखौ रैखाथि होनांगौब्ला बर'फोरखौबो रैखाथि होनो थाखाय प्रटेक्टेड क्लास होखादों। ब्रिटिशनि समनिफ्रायनो हा हु रैखाथिनि थाखाय बर'फोरखौ प्रटेक्टेड क्लास होखादों होननानैबो बुंथिबावो। ओजोंहाय जाथायखौ लानानै चिरांनि DFO कन्जु बसुमतारीनि खेंफोरथि माहारियारि हाग्रामानि सिङाव थायोब्लाबो हाया माब्लाबाबो गावनि मुङाव जानाय नङा। बेनिखायनो गुबुन मोनसे जायगायाव दोनहैनो थाखाय हाग्रा बिफाननिजों रायजो राजानि गेजेराव सावरायनाय जादोंमोन। बे लेखायै रायजो राजाफोरखौ लांनो फैनाय जादोंमोन, नाथाय हाखौ एंगारनानै गोदान हायाव थांनो रायजो राजाफ्रा राजि जायाखै होननानैबो फोरमायथियो। चिरांनि DFO बिथाङा बेखौनो फोरमायथिबावदोंदि जाय जायगायाव दोनहैनायनि खोथा जादोंमोन बे जायगायाव थाङोब्ला हाखौ नाम खालामनानै होनायजों लोगोसे फालांगि खालामनो थाखाय हा आरो आबाद मावनो थाखाय हा एंगारनायनि गासै बिबानखौबो हाग्रा बिफानानो लादों होननानै फोरमायथिदों। सावथुननि बायदि लुथिनाय जाथाय खारबाय थानाय गारिखौ बेंथेनानै गारिनिफ्राय लुथिनानै लांदों 1,97,000 रां। नंगौ, जोंनि रायजोआव सिखाव दाखाथि लुथिनाय गाज्रि खामानि मावनाय मानसि बुथारनाय बायदि जाथायफोरा बांनायनिफ्राय बांदों। पुलिस प्रशासना दायनिगिरिफोरनि हेंथा गोख्रों राहा लानो हायाखै आरो सरासनस्रा सुबुंफोरखौ रैखाथि होनो हायाखै, जायनि थाखाय गले गले बेफोरबायदि जाथाया जाबाय थानो मोनदों जोंनि रायजोआव। सान हरजों खोथा गैया आरो न' लामाजों जेबो खोथा गैया। माब्लाबा न'निफ्रायनो लुथिदों आरो माब्लाबा लामा गेजेरनिफ्रायनो लुथिदों दुथांफोरा। थिग बेबायदिनो जयगावआवबो जादों लुथिनाय जाथाय। फालांगि खालामनानै गवालपारा लखिपुरनिफ्राय गुवाहाटी फारसे थांबाय थानाय गंसे ट्राकखौ लुथिदों दुथांफोरा। फोरमायथिनाय बायदिबा गिबियाव डाम्पार गारिया ट्राकखौ होसोबोदोंमोन आरो बेंथेनो नाजादोंमोन, नाथाय हायियाव गंसे टाटा सुमो गारिया फैदों। बेबायदिनो टाटा सुमो गारियाबो होसोनानै ट्राकखौ बेंथेदों, जेराव जाब्रबथाय खालामनानै फैदों होननानै नंखाय अजद होदों आरो ट्राकआव थानाय सुबुंफोरखौ ट्राकनिफ्राय बोख्लायनानै जेरै हागौ एरै बुग्लिनायजों लोगोसे बुथारनो हुमखि होदों आरो ट्राकआव थानाय 1,97,000 रांखौबो लुथिनानै लांदों दुथांफोरा। जाथायखौ लानानै पुलिसनो अजद होनायनि उनावनो दुथां साथामखौ हमदों पुलिसआ। हमजानाय दुथांफोरनि मुङा राजु आली, राफिकुल आली आरो रामजान आली। हा बेले बेजे खालामनायनि दायाव आरो हानि जेंना सुस्रांनायनि मुङाव सुबुंफोरनिफ्राय रां लानायनि दायाव माखासे मण्डलफोरा हमजाबोदों। सिगांनि समनिफ्रायनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमनि आखायाव हमजाबोनो गोनां जादों माखासे रां जाख्ल'ग्रा मण्डलफोरा। अब्लाबो गियाखै माखासे मण्डलफोरा, जायनि जाहोनाव माखासे मण्डलफोरा दासिमबो हमजाबाय थानो गोनां जादों। थिग बेबायदिनो हा बेले बेजे खालामनायनि दायाव फिन हमजाबावबाय सासे मण्डला। मण्डल प्रदीप देबनाथआ बे समाव पुलिसनि आखायाव। तेजपुर सार्कोलनि मण्डलमोन प्रदीप देबनाथआ, नाथाय हा बेले बेजे खालामनायनि दायाव हमजानो गोनां जाबाय बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।